besar nagitin, give me thy heart, and let thy eyes observe my ways. Nani gusto ang nahu. Dahil besar nagitin, nani gusto ko hai. Giring pinggubla, mebai thadang na bilang doy ji, mata kuda sa pelamba. Pinggubla, mebai thadang na bilang. Jangan guna dengan dia menabi semua hai. Kalau ini sesuatu yang tidak benar, jadi bagi gaji kami itu apa? Kalau ini sesuatu yang sempurna apa itu? Dia orang semua mata benar. Di sini baik apa pun, bersih nuzah zangai, tambah apni niji siri aja mula hai. Nuzah zangai tambah apni niji siri. Dia pun, bizan, jangan mencigo, jangan seicini pray hendak. Ada jengko bibeka, jengko dusib labu. Isra जोंनि बिबेकनिख्रुइ देरसिन आरो गासैखौबो मिथिगौ जोङो बिनि सिगाङाव जों गावखौ मा गं होगोन इंराजियाव बुंदों behold I stand at the door and knock if anyone hears my voice and opens the door I will come into him and eat with him and he with me. Kemahalan ang perhubungan busuk keren, nuzah zanai, tambalap nizisri keren, tambalap nizisri. Kemudian, kenapa? Ang dor mukangau, dor sunani suwe, serba angni rawu kena sunani, dorko kiobla, anga binyo habgen, ara anga bizen, ara bir angzen zafagen. Onjaratur, teniji aidaku sebenarnya habgen. Give me thy heart. Beisni lina, beisni dor sunai. Oh bhai, dengan nani kesuku anglah. Oh boni, dengan nani kesuku anglah. Nani bidani Israel linden, Israel apa? Dor kesudah. Tak kiwani dengan nabi Israel. Kesuku dengan nabi Israel. Jelas Israel kesuku dengan nabi Israel linden. Angzen legasi zafadan, angzen legasi zafadan, legasi thadar. Israel mengenal lebih sadar. Nada rongjahi thadar, nada guzurnaik ko hagar, nada rongjah hagar. Berbeda rongjah ko Israel hendak cakap lagi. Dalam thadar dikaji jikunani thapai thadar la. Berapa bungan, oh jinahari raklam na bungan. Neng sana ang kalam berkata bungan. Jauh dalam na bungan, neng bungan kau zulum berada. Neng serat neng na hado. Generasi baik ko menciden dalam. Neng seradi mau kemana hado? Misni baik kau bundan damau. Aja hado, tadi kibego misni baik kau bundan ketah bundan. Oh bhai, ni mana kau tuh berada? Oh boni, ni mana kau tuh berada? Israel ni bedor sa sumaya dan nenghan setu. Kau bunen ucap dari nenghan ni bed besar berkuah. Hagunen ucap kau berkuah Israel dan nenghan nabi semua. Dah hagunen. Gebang semua sana manusia. Zero angdani ketua, aku namai hagunen nabi sana. Beri nungar orang kaman sebe dan ini beda ini bersama kesemuanya hai angge kedan bersama dengan sana. Jani nungar, John ni dua balap ni Brazil serius mana hai? John ni dua balap ni Brazil serius hai. John ni sini baik kuat. Brazil serius hai. Angku tunai apa ya? Serkuba labu bla. Rabu angyo punya haya, angge jodai dina biko petangga. Jadi berbeda, angko tunai afaya serkoba labu rabu angyo punya haya, angge jodai dina biko petangga. Bagaimana ada? Apa yang linga apa fina hela punya. Mincia, bagi semua hari itu Israel linga. Bagi bos sini orang hari Israel ko hangkran kami mincia orang buat dah mincia dah. Jadi semua hari sini dor keluar Israel sudah. Bagi semua hari kena semua dengan cita. Dah kali boy Christmas ni segala. Christmas mana? New Year ni segala. New Year. Macam mana kita ngomong? 31st evening, saya bahaya, berbahaya e-com, online, jadi market kelam, dia kembali lagi. Sebenarnya dia, mazang segera,
मा बिथाङा मा गावजों लोगोसे गावनि लोगो बेखौहाय बे निउ इयारनि प्रग्रामावहाय लाबोबाय थादों बाइकआवहाय लाबोबाय थादों गावनि डिउटिखौ मावबाय एसे मालाबा हर जायोना हर जाफैबाय एसे मोनाबिलि जाबाय बेफोरबाय थानाय समाव गावनि न' फारसे फैनाय समाव मा जाखो गंसे गारिया सौदुनानैहाय बिथाङा फुरा गोग्लैबाय माबा इनफिल्डमोन होसिनबावबाय सानैबो बेहायनो मा स्पट डेथ जाबाय मिथिनो मोनदों बेसेग्राफ्रा मोजां इसोरा मिथिगौ दिनै जुदि जोंनि जिबना जुदि बेबायदिब्ला जुदि लेथ्राब्ला गाज्रिब्ला मालाबा समाव जों बिदि जानो हागौ जों मिथिया बिथांमोना सानाखैमोन जे बिथांमोना सानदों जे निउ इयार प्रग्रामाव थांगासिनो दं आंनि लोगोखौ आं लादों बाइकआवहाय जों थांगासिनो दं निउ इयार प्रग्रामावहाय लामा ससेयाव मा जादों एक्सिडेन्ट जाबाय गोग्लैनानैहाय बिदि सौदुनानैहाय जिउ गोमानो गोनां जाबाय जोंनि जिउखौहाय जों मिथिसहाया जों माब्लासिम थांनानै थागोन आनसार्टेन बेयो आनसार्टेन इसोरा जि समाव लांनो इच्छा खालामो बे समाव लांगोन जों गोसोखौ होनानै होनाय समावहाय जों इसोरनो होनानै गोसोखौहाय फोरबो मोनबा आंनि गोसोखौहाय इसोर बाइकआव बुंदों नैथि इतिहास 7 बालाबनि 14 जों मोननो हायो 2 Chronicles chapter 7 verse 14 आवहाय जों मोननो हायो बेयाव बुंदों बे समाव आंनि रायफ्रा गुरै जानानै आंनियाव आरज गाबब्ला आंखौ नागिरब्ला आङो गावसिनि दुष्ट लामानिफ्राय गिदिंफिनब्ला आरो गावसिनि दुष्ट लामानिफ्राय गिदिंफिनब्ला आङो सोरगोनिफ्राय खोनासंनानै बिसोरनि दाय मावनायफोरखौ क्षमा होगोन आरो बिसोरनि हादरखौ जै मै जाहोगोन जों मोननो हागोन इसोरनि बाइकआव बुंदों जुदि गुरै जायोब्ला नम्र जायोब्ला गोसोआव नोंखौ पाप खामानि मावदों आफा इसोर बिदि नम्र जायोब्ला बियो गाव फोरबानि पापखौ क्षमा खालामना बुङोब्ला इसोर बाइकआव बुंदों आं खोनासंगोन आरो बिसोरनि पापखौ निमाहा होगोन माने इसोरनि बाइकखौ बिदि बुंदों dan इसोरा इच्छा खालामो जों पापाव थाबाय थानायखौ इसोरा इच्छा खालामनो नागिरा मानो होनब्ला पापाव थाबाय थानाय माने जाय इसोरा जोंखौ अनदों बे अनजानाय अननायखौ मोननाय अननायखौ होजानाय बे गथ'फ्रा नस्थ' जालाङो जुदि पापाव थाबाय थायोब्ला जि थांखि खालामदों सोरगो रायजोआव लांनो बे जाफुंनाय नङा मानोना इसोरा जोंनो मोनसे उइल मोनसे गोसोखौ होदों मानिनाय मानिगोन ना मानिया बे जोंनो बे गोसोखौ होदों इसोरा नागिरो मानिनायखौ इसोरा नागिरो बेखायनो बुंदों गिभ मी दाइ हार्ट नोंनि गोसोखौ आंनो हो let thy eyes observe my ways आंनि लामाफोरखौहाय नोङो ला आंनि बुंनाय बायदि नों खोनासं मानिनानैहाय इसोरनि बाइकखौहाय जोङो दिनै मोननो हादों जों इभालुवेट खालामनाय गावखौनो जों सानखांनि आं माबायदि अबस्थायाव दं दिनैहाय आं माबायदि अबस्थायाव दङ इसोरजों अनजानाय अबस्थायाव दङ ना इसोर रागा जोंथावथाव अबस्थायावहाय दङ रागा जोंथावथाव दुखु मोनथावथाव अबस्थायाव दं नामा दिनै आङो इसोरा इच्छा खालामदों जुदि गाज्रियाव दङब्ला गिदिंफिननाय गाज्रि खामानि मावबाय थादोंब्ला रिपेन्ट जानानैहाय इसोराव फैनायखौहाय बे नोगोरा इसोरा नागिरदों दिनैनि बे केम्प 66th जे एनुवेल युथ केम्प इसोरा मानो होदों नोंथांमोननि दैदेनगिरिफोरनि गोसोआवहाय मानो बेखौ जाखांहोदों बे केम्पखौ फाथिनोलाय बे केम्पखौहाय खुंफुंनोलाय इसोरा बेखौ खालामदों दिनै आंनि फिसाफ्रा जेन गावनि गोसोखौ आंनो होयो दिनै आंनि फिसाफ्रा आंनि दिन्थिनाय बायदि खामानि मावो बेखायसो बे केम्पखौ खुंफुंनो होदों इसोरा आरो इसोरनि गेदेर अननायखौ जों मोननो हादों बोसोरनैसो जों मोननो हाबाय लकडाउन जाबाय मा कभिडनि थाखाय मोनदोंमोन ना बिदि केम्प खुंनो मोनदोंमोन ना गेजेराव थांनो हायाखैमोन दा जुदि इसोरा अनदों जोंनो चान्स होदों जोंनो मा खाबु होदों जेन जों इसोरनो फिन गिदिंफिनो जेन जोंनि गाज्रिखौ ज्राब गारनानैहाय जों इसोरजों नांना थायो बेखौ जोंखौ इसोरा मा नागिरदों President Elizabeth, champion तुम्हारा कौन है? मेरा ईश्वर राजा नंबर 1 है। दिनै जोंनि गोसोआवहाय first खौहाय जोंनि अनथरावहाय इसोरखौ लानायखौ इसोरा नागिरदों। जिसुआ सेथि जायगा मोननांगौ बेखौ नागिरदों दिनै इसोरा। सेथि जायगा जेन जों इसोरनो होयो। सेथि जायगा जों जिसुनो होयो। बेखौनो इसोर नागिरदों। आरो गासैबो उनावहाय मोजां मोननाय दङब्लाबो बे उनावसो किन्तु फार्स्ट प्रथम इसोरखौ जोंनि गोसोआवहाय जायगा होनायखौ इसोर नागिरदों नोंथाङा होगोन ने जेब्ला नोंथाङा इसोरनो मोजां गोसोखौ होगोन नोंथांनि जुदि फरायनाय नों मोजाङै फरायगोन बिमा बिफाखौ मान होनाय नों मोजाङै मान होनो हागोन मोजां मोननाय दङब्ला आंनि प्रेस खालामनाय मोजां मोननाय दङब्ला
बेखौ नोंथाङा मोजाङै लाखिगोन गाज्रि खामानि मावनाय नङा मोजाङै लाखिगोन जेब्ला इसोरनो सेथि जायगा होगोन गोसोआवहाय जोंनि बे इसोरा लिंदों नागिरदों दिनैहाय दिनै गोबां सिगांफोर दङ बिथां ब्रादार बिथां लोगो बुंथिगिरिया बुंनायमोन मा सिगारेट सोबनाय सासे भाइया खारखोमानाय दोनखोमानाय उनथिंहाय आंबो मोनदों एखे एक्सपिरियेन्स माबायदि आं नुनाय लोगो लोगो आरो दोनखारखोमालांदों खारखोमानो हागौ मानसिनि नोजोरावहाय दिनै सोलिबायफोर जों नुनो हादों इसोरा गासैखौबो मिथियो गासैखौबो मिथियो बे बेलेग सोलिबाय खारखोमानो हाया इसोरा मिथियोखा इसोरा बुंदों दिनैहाय नोङो नोंनि गोसोखौ आंनो होगोन ने इसोरा नागिरदो रेसपन्ड टु हिज कल लिरनाय बायदि नोंथाङा खोनासंदो खोनासंगोन अब्ला इसोरा बोर होगोन इसोरा रंजानाय मोनगोन आरो दिनै जिउहाय जै जै मै मै जाहोगोन लाबोगोन जायफोर जोबोद बिबार बिसोरनि जोबोद बिबार बिसोरनि रावखौबो नायनो नाङा इसोरनि बाइबेलखौ जों मोनथिबाय थादों जों खोनाबाय थादों इसोरा बुंदों नोंनि गोसोखौ आंनो हो give me thy heart and let the eyes observe my ways आरो नोंनि मेगनफ्रा आंनि लामानि खोथाफोरखौहाय लादो बेबायदि थाबायदो बेबायदि आवगायनो लाबोदो अनजाराफोर इसोरा बेबायदि लिंदों नागिरदों नोंनि गोसोखौहाय जों मोननो हाबाय मैयानि समावहाय जे गोरा गोसोब्लाबो बे इसोरा मा गुरै खालामनो हाग्रा नोंथांनि गोसोखौ गुरै खालामो जेब्ला नों गावनि गोसोखौ इसोरनो होगोन बेब्ला इसोरा मा गुरै खालामगोन नाजावनो हानाय खालामगोन इसोरखौहाय मात्र नों मा गावनि गोसोखौहाय गथायनोल'सो नांगौ इसोर फोरबो आं गावखौ गथायदों होनना बुंनांगौ फोरबो आंनि गोसोखौ नोंनो होदोंल'सो बुंनांगौ नंगौबै बुंनांगौ बेबायदि बुंगोन अब्ला इसोरनाव थागोन बे बोर आसिरबाद खालामगोन जाराफोर बयबो मेगन बिसिगोन गंलायगोन रावबो बिदिहै मेगन नायनो नाङा बिसिगोन आं समाव इच्छा खालामदों दिनैहाय मोनाबिलि समावहाय बे जोबथा 66 जि एनुवेल युथ केम्प मोनाबिलि समावहाय आं मोनसे सम होनो इच्छा खालामदों नोंथाङा बुंगोन ने जुदि फाबाव दङब्ला गाज्रि खामानि मावबाय थादोंब्ला इसोरनि बेरेखा थांदोंब्ला बिमा बिफाखौ दुखु होदोंब्ला इसोरनि सिगाङावहाय सोलो खालामदोंब्ला बा थगायदोंब्ला दा आखाइ दिखांगोन ने आं बुंगोन ने फोरबो गावनि जिबनखौ नोंनो होदों आंनि गोसोखौ नोंनो होदों थुवा दं नामा बायदि गावनो इसोरनि गथायनो इच्छा खालामनाय बे नोंथांनि आरो इसोरनि गेजेरावसो नोंथांनि आरो इसोरनि गेजेरावसो give me thy heart नोंनि गोसोखौ आंनो हो इसोरा लिंदों बे गोरा गोसोखौ इसोरा सोलायनो हाग्रा इसोर नों बे गाज्रि लामायाव थांबाय थानायखौहाय जेब्ला नों गथायगोन बिसोरनो बे इसोरनो जों मोजां लामाखौ होगोन नोंनि जिउहाय रंजानायखौ होगोन मोनसे गिल्टी फिलिंसखौ बे होबाय थानाय नङा नों न'खरावहाय गोजोननाय रंजानायखौ बे बोलोग्रा इसोरा होगोन बिदि नांज्लायलायनाय नङा बिमाखौ दाद्रिनाय नङा बिदि जाहोनाय नङा बे बोलोग्रा इसोरा सोरबा दं नामा बिदि आखाइ थिखांनो हागोन दङब्ला बेखौ आखाइनो दैखार रावबो नायनाङा आखाइ दैखांनो हागोन जों आर'ज खालामगोन सोरबा आसिरबाद खालामथों दैदेनथों बिदि बोर होथों दं नामा सोरबा आंनि गोसोखौहाय इसोरो होगोन आङो गोसोखौ सोलायदों होननानै सोरबा बुंदों नामा दिनैहाय हामबाय होनदों थेंक इउ गाहरदों नासै आखाइखौहाय आरो सोरबा दंबावो नामा आखाइ दैखांनाय सोरबा थेंक इउ हामबाय होनदों गाहरदों आखाइखौहाय थेंक इउ गाहरदों हामबायसै सोरबा आसिरबाद खालामथों आरो दंबावो सोरबा हामबायसै आखाइखौ गाहरदों आरो दसे समाव गले इच्छा खालामदों दंबावो नामा सोरबा बिदि हरावहाय गावनि इसोरनि गथायनो इच्छा खालामदों गावखौ मोननो हादों जिउआव आं पापिफोरबो होननानैहाय गावनो साननो हादों जे आं बिदि खामानि मावनाया आंनि थाखाय गाज्रि जादों इसोरनि बेरेखा थांदों इसोरनि बेरेखा अपराध खामानि मावनाय जादों सोरबा दिनै बिदि सानदों नामा सानदोंब्ला आखाइ दैखांनो हादों गावनि गोसोखौ जुदि इसोरनि हास्थायदों इच्छा खालामोब्ला दंबावो ने बे गैलाब्ला बे हामबायसै गैलाब्ला बेबो गोसोआव गाहरदों आर'ज खालामो जोंनि जिउनि बिगोमा गोथां गोथार सोरजिगिरि आफा इसोर नोंखौ हामबाय होनदों नोंखौ बाख्नायदों आफा बेखेबे 66 जे एनुवेल युथ केम्प बे BBCA युथ डिपार्टमेन्टनि आफा नोङो बेखौहाय खुंफुंनायनि हानायखौ थांखि दङ नोंनि फिसाफोरनो आफा बिथांनि जिउआवहाय नों बोर आसिरबादखौ लाबोनो थाखायसो खुंदों नोंनि फिसाफोरखौ आफा आखुनि जिउहा बोलोगोरा खालामनो आफा बे केम्पखौहाय फाथिदों आफा इसोर नोंखौ हामबाय होनदों
besok ini hari lain sehingga sekarang ini bosan ku apa menciden ini apa rau ku kena sungden ada ni apa ada bangla berber apa mendang ada yang nunggu ini mereka hak kemana mau dengan lihat agak nunggu hidung apa isu vitamin ni jane hak berku apa mencigo vitamin daya berku apa mencigo apa isu ada ni berku jaga hidung dan jalan nunggu hai apa isu jika hak ni mahabia dengan hak berku apa dengan apa kemudian ada Nature apa kami upload kembali. Nego ni pisah melabat praktek kami lapai se. Bicara perlu Nino kali berhasat juga apa ni hasat kelantai yang beda apa se. Jadi bicara fin apa dia kau tampil nanti apa. Jablai ber nekul amani awal anda haden bedi pehla asbab kelantai yang berfirman. Apa saya katakan kembali. Neboi kubur ni nazar berbagai cadan. Nena bicara berbagai cadan. Nena beden berbagai cadan. Vitamin tangki pro, vitamin modern dan aku dengan suai kelam lakukan itu. Jangan harus lalu ini kita bersama ini dulu. Dikana. Vitamin kesukaan apa yang mencium. Dua vitamin ini kalau kesukaan ini kita dengan nazar tu. Dan berhenti vitamin kuat, vitamin jiwa apa yang kesenai untuk kita apa bisa diperlukan kalau apa. Perber ini jika si bakter tiba. Dikasih bakteri terkait berber, ibu nak hambai ada asal dalam apa? Dikasih bakteri pra, jadi satu ni jiwa hai bergerak zagan. Begitu perenggan, begitu hai apa? Begitu owner apa perenggan? Ada lain yang jadi bisa tahu kerana apa? Ini rau pra, ini bakteri pra jadi hai. Ini gita hagan, jadi apa? Sekarang hagan, abis dia pun ini mau bakteri zagan apa isu? Berber, dan bergerak itu pun hambai hendak di prarthana. Bahasa ini perlu Yesus Kristus ini mau binai zagan. Amen. Thank you.